बांसिनजों नङा गोसो दुंखांजों गुदुंजोंसो इसोरा बेखौनो नोंसोरनिफ्राय इसोरा बे फरायनायनि सायाव गिदिर जाय सिगाङाव गसंनांगौ बिथांमोननि सायाव इसोरा गिदिर बोरखौ दोनथों। दा बेवहायनो जोङो मोनबाय उन्दै गथ'फ्राबो बे इसोरनिफ्राय मोननाय गथ'फोर इसोरनि हरनाय लाइमोनफोर जेसेबांनाखि गैया मानो दानि बेखौहाय मानो गाहामै खुंनो गाहामै दैदेननो अब्लाबो प्रभुनो बिसोरखौनो थुलुंगानाय नों हो जेन' प्रभु बिसोरो बे बोसोरसे जि मावनांगौ दायित्व मोनबाय प्रभु बेखौहाय गोसो गोथारै बेबायदि नाजावनानै गाहामै मावलांनो थाखाय प्रभु नों बेबायदि गिदिर बोरखौ प्रभुनो बिथांमोननि साहाय नोङो दोनदो। बे प्रभु बिथांमोना दिनै गुरै गोसो लानानै गाव गावनि जिबनखौ नोंनो होबाय आरो नाजावनानै लाबाय बे बिबानखौ बे प्रभु बिसोरो नोंनो बेबायदिनो जि दायित्वखौ मोननानै प्रभु नोंनो होबाय प्रभु बेखौहाय जों गाहामै मोजाङै मावलांनो थाखाय प्रभु नों बिसोरनो जेब्लायबो थुलुंगा होदो। प्रभु बिसोरनि जिबन बिसोरनि मावलांनाय गासैबो हाबाफारि बिसोरनि थांना थानाय गासैबो बिथिंनि प्रभु गासैखौबो प्रभु नोंनि गोथार आखायाव